धनपुर विधानसभा केन्द्र बिन्दु देवनाथनि प्रचार बिन्दु देवनाथ बीजेपी नि गोबां बुथ बाय कपलाय खालायनाय जे प्रचार फाइमानि जागावा जों कायसा इमांति तमुं नुखा जे तमुं आबो तिप्रा मथानि एमएलए तिप्रा मथानि नेता तिप्रा मथानि ब्लक लेभेलनि निनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि नेता रक सीपीएम नि पक्षंग प्रचार खालाय सीपीएम ने बुथ दिवय विपुल बुद्धि जय खालायदि काय बीजेपी न फेल खालायदि हिने जेता सामानि आबो जों नुखा आबोनि आं सानानि मुसुंगो जे तिप्रा मथानि जे सुप्रीमो जेनि बुबाग्रा बनत सामानि नुगियाख किन्तु बिनि इशारा बायदे तिनि बिनि जे सिपाइ रक बिनि वारियर जेता हिमानि बिनि युद्धा रक आबो सीपीएम ने बुथ दिदि हिने जेता हिमपाय मानि आबो सेलमा सिंसा सारा मुंसाया और ताइबो नुखा जे तिप्रा मथाबो एक्स टीएनबी तंगो एक्स एनएलएफटी तंगो एक्स एटीटीएफ तंगो एक्स एटीपीएल तंगो बरक जे जागा स्वाधीन तिप्रा माननानि हिने जेता थांमानि जे संविधान बाय आईन बाय निनि भारत नि संविधान बाय कोनो दिन इ तिप्रा सारक मुक्ति मानलिया हिनाय सिलाय बदाम बदाम खलाय कगय स्वाधीन तिप्रा तुबरा हिने जेता थांमानि दा विजय नबो नुगो आन दा रंजित देबरमा नबो नुगो एनएलएफटी नि गोबां बर' रक नुगो अ बर' रक स्वाधीन त्रिपुरा तुबरा हिने थांमानि स्वाधीन त्रिपुरा मानगुलिया लास्ट बंगनि लास्ट चैप्टर र सीपीएम न बुथ दिदि हिनाय सीपीएम न बुथ दिदनि बागै त्रिपुरा मथानि प्रचार हिगाय एनएलएफटी एटीटीएफ टीएनबी ताबु सीपीएम न बुथ दिवय जय खलायदि हिनाय सानान जागादे सकपायसि आं तिनि प्रश्न खायनानि मुसुंगो त्रिपुरा मथानि बरक रक दं इनक्लुडिं दा विजय आचिनि बुफानि समान जिनि अभिभावक गार्जेन हाय रक दं नुंसनो लास्ट दफानि कक हदानि कक मुखमुनि कक जिनि बरकनि तापांनि पामतैनि बाहायनि कक न सावै जोंनो कवर खलायरिवै एनएलएफटी लगे हिमरिका एटीटीएफ लगे हिमरिका टीएनबी लगे हिमरिका आईपीएफटी आईएनपीटी विभिन्न पॉलिटिकल पार्टी रीजनल पॉलिटिकल पार्टी हिनाय लास्ट बुबाग्रानि बदल तिप्रा मथानि हिनाय हिन्दिवै लास्ट सीपीएम ने बुथ दिदि हिनाय बक्सन अगरबाय धनपुर फाइसा फाइनानि अबदिनि सिरि राजनीतिनि तिप्रासानि जार्नी सुंसिओ आंसिओ व्यक्तिगत भावे हरिनाथ समाचरण नगेन्द्र रवीन्द्र द्राउकुमारिय गौरी शंकरिया एनसी देवर्मा जेसुरपान शिक्षित उंथं ब प्रजा राजा हंकाय बयस कम्फान महाराजा प्रद्युत किशोर देववर्मा बखाय बयस कम्फान बसिनि राजा बसिनि बखरक नय ताबुकले चिनि राजा चिनि दफानि बागै हुकुम मुकुमन संविधान नि बिसिंतुइ निनि संगठन नि बिसिंतुइ प्रोटेक्शन खलाय सुनो बेरा खावाय नारक जागानो नेचुं फाइमानि लास्ट हंकाय बिनि जे दल प्रत्येक एमएलए प्रत्येक वारियर प्रत्येक बुरी बदल प्रत्येक सिकला बदल तिप्रा मथानि जत वारियर र सीपीएम न बुथ दिदि हिसाबानि आं सुंना मसंगो बुबाग्रानो आं सुंना मसंगो जेनि विजय कुमार रांखल चेरि बुफाना आं सुना मुसुंगो रोनाल्ड देवरमाना जेता तिप्रा मथानि प्रेसिडेंट न आं सुना मुसुंगो बरनि जत सब एडवाइजरी कमिटी रो ऑफिस बियार न नंग रूट मैप तामो तिप्रा मथानि रूट मैप तामो रुंगो तुबुय फाय लास्ट लिनर तिप्रा सान न रुंग बाय समुद्र सुकलुंगना ने दंनि रूट मैप और रूट मैप क्लियर जदि खलाया हंकाय सिनि बरक न कुनो दिन यागार गला आं ताइबो सादानि मुसुंगो पातल काइना सुप्रीम कोर्ट ऑफ केस रिनानि बागै सीएबी बा सीएए नि बागै केस रिनानि बागै रांथुमप्रो आं नुखा रांथुमबाय जखन ब केस रिमारक नुखा बिनि गिलारक नुखा अबनि उलो चुंगता नुखा हंकाय समस्त बरक रक जेफ्रु पातल काइना पाहारा थांगो पातल काइना विलेज कमिटी थांगो पातल काइना एडीसी बिसिं जेफ्रु थांगो आफुरु बुबाग्रानि बदल तिप्रा मथानि बदल बुबाग्रानि इशारा बायदे बिजय रांखलनि इशारा बायदे आं साइमिया गो बे पातल काइना अरनि कुतुललांनि पातल काइना पक सित्रा क्लै साका बन सुप्रीम कोर्ट केस न बगे रांथुमका ठीक आं साना मुसुंग ताबुकसिनि अरनि मन्त्रीनि लगे तंगय नंनि मीडिया नि बिसांति आं साना मुसुंग साबो पातल काइना न रांगरिखा फाइदि सुं रिरिनाय बेक खलाय किन्तु स्वाधीन त्रिपुरानि मुंगै विजय रांखल रंजित देववर्मा एनएलएफटी नि जे बरक बुथामानि बनि जीवन दान दिदे माना विजय रांखल अदलनति चिनि बुबाग्रा तिनि बसकाम तंग बुबाग्रा लास्ट हंगाय चिनि बसा बुथा जागमानि
Attf Ranjit Deborma समस्त TVJS ni chairman member of Bwkhatui ani unko Deborma sini Olindra Deborma no Buthaman ro sini bolongi borok ro unko no Bwkhatui Biswa Deborma no Bwkhatui Biswa Deborma ne jibon no dan di man nai unko na jan Olindra Deborma ni jibon no dan di man nai awani bagana ang sanan mo sungo no Tipra sani bukhao jodi khapang tongthok ba khapang srama rimaya hankai khapang go lathri dane ni kuno adhikar kari बहगो जदि नुं माइरी में हंगाय बहगो ला थ्रिदानि कुनो अधिकार करी आवन बगन अब वार्निंग सिंग सेनाय अब लास्ट एंड फाइनल फाइट सेंग सेनाय नरक बिजयरांखल बुबागरानी बदल रंजित देवर्मा नरक तामनाय नरक की ओ बरग रग जे नरक बुथार बुमानी जे बरग नरक पानिशमेंट मानी ओ बरग रग राजबारी उठांगय बिजयरांखलनि नगर थांगय रंजित देवर्मानि नगर थांगय आनि बसाला नरक बुथामानि आनि बसालानि जीवन दान मारिनाय इयाखै चबा चलेनाय हिनै नरक खायजानानै मुसुं नरक लिमिट तंग लिमिट क्रस उंतंखा CPM न बुट दिदि माने चिनि दफाना सर्वनाश खालायदि हि माने CPM फाइमानि बागै समस्त खुवाइनि चिनि तालुकदार बसरम सर्वनाश उंथानो आं बागैना आं आपिल खालायना मुसुं चिनि बरक ताबुक न तिप्रा मथा न CPM न कांग्रेस ताबुक BJP फायै जनजातिनो डेभलप खालायनाय जनजातिनो उन्नयन उन्नति खालायनाय नरेन्द्र मोदीनि बदल फायदा नांगौ तानि मानके एग्जाम्पल अबनो जत्तनि उकुलको कलेजाक दफा टिप्रा दफा ट्राइबल जनजाति पिछिए परा नेने शेड्यूल ट्राइब बा अभाइ हिने रग्न ताबुक द्रौपदी मुर्मु न प्रेसिडेंट्स नाम लिखा आवन बागैना आं सादामुसंग प्रेसिडेंट नि बिसिंग मोदीजी नि बिसिंग प्रेसिडेंट नि थाने थांगय ओ आमायोय ओ मोथांनाय जुगमा ओ सिनी संविधान न पाहारादि तंनाय ओ संविधान नि मालिक सिनी अर हानि 184 जन राजानि बसक प्रदूतनि प्रजारक महाराजा प्रदूतनि प्रजारक सुं कमाखा फाइदि हिं सानलायै ताबुक सुं बासेदान लामाओ अन्तत पक्षे चुन भूल रूट मैप ताखलायदि हिनाय आं इ दलनि मीडिया नि बिसिक्तै बुबागरा सिनी दाकत विजय रांखल रंजित देवर्मा आनि दा आबरंना आं सानानि मोसंग आं अनुरोध नरक बरकन तिप्रासन भूल पथे तलांगय रूट मैप मिस्टेक खालाय सर्वनाश खालायनानि बागै अमति प्रचेष्टा ताखलायदि अबसाया मोदीजी न लास्ट एंड फाइनल डिसिजन नानाय तिप्रासन प्रोटेक्शन नानि 125 अमेंडमेंट हिंदी एडीसी मोर एम्पावरमेंट हिंदी नेनि एडीसी वो फाइनेंशियल एम्पावरमेंट हिंदी नेनि एडीसी वो लैंड नि एम्पावरमेंट हिंदी सिनी बरन टीटीसी हिंदी 50 टा एडीसी वो सीट हिंदी अब जत सम्भव मात्र मोदीजी नि पक्ष सम्भव भूल पथे खलाय आं खाना माने बसुजोको वास्तव साइमेया तथ्य आसे प्रमाण नाइ माहाय दिल्ली थाको सुप्रीम तिप्रामथानि तम धन पूर्वै बक्स नगर बीजेपी न बुट दिदानि बागै आं नुंबाय कक सालायनाय बागै फायो हि खानाव थां सावै कक सालाय फायका अर फायका हिंके सपना रंजित विभिन्न बरन ए CPM न बुट दिदि बीजेपी न फेल फेल दिखे सबै मानु खबले साबन दुगारिना नाय अबनि जवाब तिप्रा सरन सालचा मारिनाय आवन बागन आं साना मुसुं नंग मीडिया नि बिसिक्तै आभाय भूल पथे तलांग दिवै बरक विभ्रांति खलाय दिवै जोंताबु सिनि बरक बेलाय खायदमा सिंसा जेफ्रु दिल्लीको कांग्रेस आफ्रु त्रिपुरा जो जत CPM सानि जरख उल्टा दिल्ली जेफ्रु बीजेपी नाहा देखि तंग जत त्रिपुरा म थां तंका तुई पर्यन्त खानिया जेपी नाद्दा न ओ बरुनि थानि थांग नं बिखा सानाय बर्न मगज दलाय खायने थांग जेपी नाद्दा अमित शाह निनि उनकन मोदीजी न बगज दलाय खायनाय त्रिपुरा म थानि नेता बके सिकी आदलनि नेता हायदे आवन बागेना ताकुकतै बुखुकसं म मीडिया अंखा आनी मते हेंगाय फोर्थ पिलर या फर्स्ट पिलर नरक नि बिसिक्तै काहाम कक्क काहाम सानानि हामिया कन हामिया सायानि जे पॉलिटिकल पार्टी बा जे बदल नि बिसिंग कक गुबैनि साइमिया हेंगाय अ पॉलिटिकल पार्टी आं तंया तंना मुसिया जे पॉलिटिकल पार्टी तिप्राबो थावो आउ बीजेपी ने सं सपोर्ट थायो बीजेपी ने भोट दिनाय हिनै नुं साइमिया CPM ने भोट दिनाय CPM ने सपोर्ट थायनाय हिनै जों बिसिं के सावो जोंनि पार्टी सिद्धांत उंजा आइ हिने सावै यां सिनियर नेता रकै साया साबन नुं मायुं बुआ फुलुंना नाय मायुं बुआ बिस कांनि बुआ बाय चाया बिसिंनि बुआ बाय चामा हाय नुं मोदीनि थानै हंगाय नुं तां बाय पाइजा आवन बागन आं साना मुसुङो धुका बाजी सल चातुरी बरक रंग तिप्रा सा बुटवा हि ता थकसिनि
thokok jamang fikung wala nangka ang onurut klayo raja ungthong praja ungthong sipahi ungthong warrior ungthong Tipra sa 14-15 লক্ষ বরণ তা থকক সিদি আসু সয়না আনি কগ্ন মুথাকা যতনা হামবাই খুলুমকা স্যার তাবুসক জরা নরনি যে ক্যাম্পেইন চলি তংমানি ফাইনাল তিনিসক জরা আপডেট ববো কাহাইংকা আপডেট जों 10,000 एबा बुथ बानाय दुईटा विधानसभा केन्द्रनि जितिनाय अबचिन आशा नेकाय त्रिपुरा मथा गोबां मांखा थानाय विधानसभा केन्द्र इलेक्शना ताबु जेहेतु त्रिपुरा मथानि कैंडिडेट गरै बरक वानसुका जे बरक Cpim नि त्रिपुरा मथा थांगा बरक Cpim ने बुथ दिनाय किन्तु अरो Cpim न त्रिपुरा मथा थांनाय नैसिले IPF तियो त्रिपुरा मथा थांनाय दङ BJP नि त्रिपुरा मथा थांनाय दङ कांग्रेस नि त्रिपुरा मथा थांनाय दङ IPF नि त्रिपुरा मथा थांनाय दङ अ बरक रखाय ताय कुनु दिन Cpim बुथ दिया बरक BJP नि बुथ दिनाय अबन न त्रिपुरा मथा 2 पार्ट अंका 60-40 रेशियो 40% थानाय नि Cpim 60% फाइनाय दिनै BJP होनाय बरक न सालाय जों जे भुल खलायका जों ताय भुल खलिया जों रेक्टिफिकेशन खलायदि भुल खलायका हंकाय भुल न माफ खलायदान बागै नरक न वानसुक दि हिनाय भुल बार जों खलाय हिनाय साखा आसना हामबाय सर धनपुर ते बक्सनगर कनि कन्स्टिट्युएन्सी नि बाय इलेक्शन बसकनि बा सालमारियो केवल बदलने खुक्ति खनावो अ कनि कन्स्टिट्युएन्सी हो BJP चेनै थांका हंगे हापांगो तंगनि बागै बेलाय दाय इंनाय एबा BJP हापां बाय थानाय अ कम नों बुजोति गसुइना गसुइनाय मान नारमैया आबो फालसु कम आबो पगनाया कक जाबरा हिना तांनि सागना महाय तावनि बागै हिंकाय सरकार फाइनानि 31 जन खाय नंगु त्रिपुरा ताबु 32 जन तंग के ताबु जों 31 हिंकाय 32 33 34 जन नाय आबो फाइनाल कन्फर्म যদি ফাইয়া হংকাই जोंबो फाइया फना माना गुरुबाना ना करि 32 जन दंसै अ 32 जन जेहेतु जों MLA कमुखा फाइदि जों गोबागलै तंलायनो फाइदि जों प्रशासन चालगानो दिल्लीनि जे बरक जे रां फाइमानि आबो जों 32 जन माने चालगै मानो MLA गोबां हंकाय पद सेगलायो जों पालनो गोबागै मतम सुलै तंलायनो हंकाय बिहि बसाय बिग्रा फानो हामजागमा तंखांगा अनु खुंगो शान्ति फायो MLA कम्फानो जों काहाम क्ले चालक जागानो हुनाय ताबुक जे MLA तंगमाने आबो एकदम चालनी बाय चेन जाल बाय सका बाय स्राय स्वाय जा एवं माइसुली साल काहामने माइसुली आबो ताय मुंसेंगे जैसे क्लाइफानो खरकनि इलेक्टेड उंनाय ओंकाय इलेक्टेड उंगै बो बायया इलेक्टेड उंगै बो बायया बरंस ताबु त्रिपुरा मथानि बरक रक कांग्रेस नि बरक रक Cpim नि बरक रक पर्यन्त आउ 2024 मोदी सरकार फाइनाल 2028 सब ताई वैसे जों 31 जना BJP सरकार फाइनाल हुनाय त्रिपुरा मथानि बर रक्से जोंबा हरदि बर फाइ पक खालाय तंग मन्त्री उंनानि डेपुटी CM उंनाय हिनै पन्दसा आसावय कायसा बिश्वास खलायलिया अंगय त्रिपुरा मथा उं तंग लेखा बुरि रक बाक्सा हंकाय सोशल वेलफेयर मन्त्री नांगु आगा सान्तनान थानि तंगमानि बुरि नांजागो हिनै साइ तंगमायो आउन बागाइन बाउनि कक जाबरा और कक नांगिया BJP जे तंखा मोदी है तो मुमकिन है मोदी नि पक्षे जतन सम्भव जों विजय उंनाय जों कप्लाय उंनाय ताइ कुनु बैकगियर सिस्टम कुरै हामबाय सर